खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि हिस्ट्रि बर' रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 29 आगस्ट नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। लिभिं रिलेशनशिपनि गावनि मोजां मोननायखौनो बुथारनाय जाथाय। बेबारनि जाथाया बेंगालराव जादों। गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ कुकारजों बुयै बुयै बुथारदों सेंग्राया। दायनिगिरि सेंग्राखौ हमबाय पुलिसआ। जाथायनि सोमोन्दै मिथिनाय बादिब्ला सनिबारनि मोनाबिलिनि 5 बाजियाव भारा रुमाव थानायावनो सानैबो मोजां मोनलायनायनि गेजेराव नांज्लायनाया जादोंमोन। सिख्लाया सेंग्राखौ थगायनायनि सन्देह खालामना सानैनि गेजेराव नांज्लायनाय जायो। मिथिना मोननाय बादिब्ला केरेलानि बैष्णव मुंनि 29 बोसोर बैसोनि आरो देबा मुंनि 24 बोसोर बैसोनि सानैबो 2 बोसोर लोगोसेनो थाबायमोन रिलेशनशिपआव। कलेजनिफ्रायनो सानैबो बेंगालरनि करमंगलानि मोनसे फसंथानाव खामानि मावदोंमोन। सनिबार खालिनि नांज्लायनाय जानायाव सेंग्राया सिख्लाखौ प्रेसार कुकारजोंनो बुयै बुयै बुथारो। सिख्लानि बिनानावा फन खालामबाबो मोनियाव उनावसो न' खाथिनिफोरजों जगाजग खालामनायाव जाथायखौ मिथिना मोनो। जाथायखौ खालामखांनानै सेंग्राया खारखुमाना दंमोनब्लाबो नाथाय उनाव पुलिसफ्रा नागिरनानै हमो। दायो बुथारनायनि गसर थिसननानै जाथायनि सायाव नायबिजिरबाय पुलिसआ। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि नेहाथारि ScS अफिसार खwo आसाम सरकारनि पार्सनेल बिफाना सार्भिस डिसिप्लिन रुलनि जोहै सासपेन्ड खालामबाय। ScS अफिसार खwoनि हेंथायै गावनि बिसि सिंपिं थेरंफिया थांनाय 22 एप्रिल 2003 खालि दिफु सदर थानायाव गावखौ पिस्तलजों गावथारनो नागिरनाय आरो गरनै गुलि ब्लेंक फायार खालामनायनि रिपर्ट होनानै FIR होदोंमोन। बेबादिनो दिफु थानायाव ScS अफिसार खwoनि हेंथायै मोननै केस रेजिस्टार जानानै दङमोन। पुलिसआ IPC आर्न्स ए 1959 नि जोहै मोन्नैबो केसखौ रेजिस्टार खालामदोंमोन। जाथायनि सोमोन्दै नायबिजिरनो सिगां कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया गुबुन सासे सेक्रेटारि ScS अफिसार राजेशन टेरांखौ नायबिजिरनो नायबिजिर कमिटि दानानै होदोंमोन। बिसि फिसाय थाखानानैबो गुबुनजों मोजां मोननाय बा मोजां मोननाय थाखानानैबो आरोबाव सिखावै मोजां मोनबावनायनि फिथाइया बेसेबां गिख्रंथाव जानो हागौ बेनि मोनसे बिदिन्थि। गुवाहाटीनि बरागावआव जादों मोनसे मोजां मोननायखौ बुथारनाय जाथाय आरो गावखौबो फोजोबनानै लानाय जाथाय। रिता दास मुंनि सुबुंखौ बुथारदों निरन्जन गहाय मुंनि सासे सेंग्राया आरो गावबो गावखौनो बुथारनानै लादों। रिपर्टनि बादिब्ला रिता दासआ थांनाय 13 बोसोर सिगांनिफ्रायनो आबानि दास मुंनि सेंग्राजों जुलि जादोंमोन आरो बिहा 2 फिसाफोरबो दंखायोमोन। नाथाय फिसाय आरो फिसा थाखानानैबो रिता दासआ सिखावै निरन्जन गहायजों मोजां मोनखुमालायदोंमोन आरो गोदान संसार जुरिनो थाखाय सिलचराव खारनानै थाहैदोंमोन। सानैनि गेजेराव बायदि बायदि खोथा बाथ्रा लानानै हाराहास्ति खालामोमोन निरन्जन गहाया, जायनि जाहोनाव थावरिनो हायियाव गावनि गिबि फिसायजोंनो खारना थाफैफिनबायमोन रिता दासआ। नाथाय रिता दासआ गिबि फिसायजों थाफैफिननायखौ सहायनो हायाखैमोन निरन्जन गहाया, जायनि थाखाय हरनि समाव रिता दासनि न'आव फैना गाज्रियै बुग्लिना बुथारो रिता दासखौ आरो गावबो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। ओनसोलनि मानसिफ्रा फोरमायनाय बादिब्ला रितानि गथ' 2 आरो फिसायखौबो लहाजों गाग्लोबदों निरन्जन गहाया। गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव दायो बिसोरखौ देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जाबाय होननानै फोरमायथिदों आरो सानैनि गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय पुलिसआ लानानै थांबाय होनना फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफ्रा। चिरां जिल्लानि 37 नं राजा लामानिफ्राय भुटाननि गेलेफु एबा सिमायारि ओनसोल दादगारिसिम थांनाय लामाया आथिखालाव जोबोद गाज्रि हालोदाव। गोबां समनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय लामानि गाज्रि हालोदखौ लानानै गारि सालायग्राफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। चिरां जिल्ला सामथाइबारिनिफ्राय सान्थिपुर जानानै दादगारि आरो भुटान गेलेफु थांग्रा लामानि गाज्रि हालोदनि थाखाय ओनसोलनि सुबुंफ्रा आरो गोजाननि दावबायारिफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे लामानि गाज्रि हालोदखौ नोजोर होनानै आरो रायजो राजानि सानफ्रामबोनि हान्थामेलानि थाखाय लामाखौ थाबैनो मावना होनांगौ होनना BTR सरकार, आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम खर'गंग्लायै गुरैयै खावलायहरदों। लोगोसे चिरांनि रायजो राजाफ्राबो गोबाव समनिफ्रायनो दाबि खालामबोदोंमोन
सोलायनायनि मुङाव बै ओनसोलाव MLA, MCLA, EM गासिबो सोलायजोब्बायब्लाबो नाथाय बै लामाया सोलायनो रोङाखिसै। खुंथाय गोहोआव थानाय UPPL दोलोनि MLA, MCLA आरो EM फोरखौ सिगां सरकार BPF दोलो एबा हाग्रामाखौल' रायनाय बा सोंखारिनाय खोनायो ससियेल मिडिया एबा खौरांगिरि मेल खुंनानै। नाथाय सामथाइबारिनिफ्राय दादगारिसिम एबा भुटाननि गेलेफुसिम थांनाय बै लामाखौ माब्ला आरो माब्रै मावगोन बेनि जेबो उदिसखौनो लायाखै होननानै फोरमायथिदों जायगानि रायजो राजाफ्रा। नोंथांमोना भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं नोंथांमोननिसिम गोदान गोदान भिडिअनि आपडेट लाबोबाय थानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।